मंगलाजारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि मावथांखिखौ बिथा खालामनानै 33 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजारा दखरा दुलाराय बर' आफादा बर' फरायसा आफादाबो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै 33 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायनाय हाबाफारिखौ मंगलाजारा दखरा एबसुआ दिनै गोजोनपुरिनि गेलेग्रा गुवार फोथाराव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि गाहाय नेहाथारि मुस्रि पियारि महन ब्रह्म बिथाङा बेखेवना होयो। हाबाफारियाव परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मुस्रि खोमदोन कछारी बिथाङाबो बाहागो लायो आरो बाहागो लाबाव मंगलाजारा दखरा एबसुनि बोसोनगिरि मुस्रि सन्जीब कुमार नार्जारी आरो मंगलाजारा दखरा एबसुनि गाहाय आफादगिरि दैमालु ब्रह्म लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लायो। परबतजरानिफ्राय सोमखोर ब्रह्मनि खौरां प्रिमियार निउज। जुलाइ 2023 मायथाइ दिनैहाय मंगलाजरा आन्सलिक कमिटि एबसुनि बानजायनायाव मंगलाजरा आन्सलिकनि सिङाव थानाय गोजोनपुरि गामियाव थामथि खेबनि थाखाय 13 बैसोनि गाहायाव हौवासाफोरनि फुटबल बादायलायनाय थामथि खेबनि थाखाय बे हाबाफारिखौ बे फिल्डआव गोजोनपुरिनि गेलेग्रा गुवार फोथाराव लानाय जादों। बाहाय जोंनि बाहाय दङ दिनैहाय नुजाथिनो हादों जोंनि परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि खोमदोन कछारी बिथां आरो बे हाबाफारियाव नुजाथिनो हादों जोंनि मंगलाजरा आन्सलिक कमिटि एबसुनि बोसोनगिरि सन्जीब कुमार नार्जारी बिथां आरो आंखौहाय गाहाय आलासि बेखेवगिरि बादायलायनाय बेखेवगिरि हिसाबै आंखौ आलासि लिंहरदों। बे हाबाफारियाव आङो नुजाथिनो हानानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। दा बाहाय 13 बोसोर बैसोनि गाहायाव थानाय उन्दै उन्दै हौवासा गथ'फोरनि जोलुर बादायलायनायखौ थामथि खेबनि थाखाय खुंफुंनाय जादों। बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जों बे बादायलायनाय मुगायाव जोंनि ओनसोलनिफ्राय फुटबलनि बादायलायनायखौ जों बोरै गोजौ फारसे लांनो हायो बेखौ जोङो बे उन्दै उन्दै फरायसाफोरखौ सेलेक्ट खालामनाय जागोन आरो बे सेलेक्ट जानायखौ जोङो डिस्ट्रिक्टआव लांगोन। बिनि गुबै थांखियानो दा बेजों लोगोसे जोङो बे उन्दै उन्दै गथ'साफोरखौ गेलेनायजों लोगोसे बिथांमोनखौ जों बोरै फरायनायाव जोङो गोसो बोहोनो हायो आरो आथिखालाव सोलिफुबाय थानाय जोंनि गेजेराव नुजाथिनाय जेंना फेग्रा मुवा बाहायनाय ड्राग्स बायदिसिना मबाइल बाहायनाय बेफोरनिफ्राय जों उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जोङो बोरै गोजानाव थाहोनो हायो बेनो गुबै थांखि। गेलेनायजों लोगोसे देहाखौ गोग्गो लाखिनाय गोसोआरि सांग्रांथि लाखिनाय बे नोजोरखौनो बोनानै आरो बिथांमोनखौ गोजौ फारसे गेलेनाय आयदायाव जों बोरै जौगालांहोनो हायो बेनो गुबै थांखि। दा जों मिजिंथिदों जोंनि अनजालु अनजालि फरायसुलाफ्रा फरायनायजों लोगोसे गेलेनाय आरो बायदि बिथिङाव जौगासारनो हायो बेखौनो जों मिजिंथिदों। दा जोबथारनायाव बिथांमोनहा जाहाथे मोजाङै मोजां जाफुंसारनानै गावसिनि बादायलायनायखौ रोंगौसार जानो हायो बेखौनो मिजिंथिनानै आङो दोनथ'नाय जाबाय।